सार दिनै राकेश ब्रह्म जे गेम बिथाङा बुंदोंमोन जे बेवहाय 100 जनसोल' मानसि जागोन होननानै आङो बे फुटबलनि कुइसननि एन्सार होआ प्रमोद बर' सरकाৰৰ বিৰুদ্ধে কোনোবাই কিবা এটা ক'লে আপসু জাঙুৰ খাই উঠে এইটো আপসুয়ে চৰকাৰ চলাই আছে না প্ৰমোদ বৰ চৰকাৰ চলাই আছে এইটো আমি আজিলৈকে মানে স্পষ্ট হোৱা নাই गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय बेजों लोगोसेयैनो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय मानोना भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला नोंथांमोनहा आबुङै बुजिनो हानाय नङा आं बे भिडिअनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों 2024 मायथाइया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं आरो बे 2024 मायथाइयावनो जोबोद गिदिर दावहा फैगासिनो दं आरो बे दावहाया हाथियारजों सिखा रुवाजों सिलाइ बारुदजों नङा बे दावहाया जाबाय नै बिसो दा बिनिखायनो बर'नि राजनितिकआव बिराद दुंहाव थासारि माने गावजों गाव बखिलायनाय दान्थे बिदान्थे जालायनाय मिनिथाव खोथा बुंलायनाय सोरबाया सोरखौबा बुंनाय सोरबाया सोरखौबा रायखुमानाय मिनिथाव बा बोराबथावा माखासे भिडिअफोर भाइरेल जागासिनो दं बेखौनो लानानै एसे भिडिअ बानायदों आङो बेखायनो गासैबो भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामो बिपिएफखौ इसेबाबो अननाय आरो सिम्पेथिया दङ किन्तु मुसलपुर समस्तियाव दिनै बेनिनो उल्था थासारिखौ दिनै बेवहाय नुजाथिदों दिनै बिराद गिदिर मोनसे जयनिं सेरेमनि जादों 700 माने बर' सुबुं दिनै बेवहाय बिएलटि एक्स बिएलटि आरो इउथ बिथांमोननि जि बिपिएफनि जि हाखाफोर दङ बेवहाय दिनै जगदान जादों आरो बेनिफ्राय आं बुंनो हायो मुसलपुर समस्तियाव आरो फिन माने आरो बेवहाय बिपिएफ होननाया माने जिउआव जारिमिनाव जे बेयाव जाफिननो हागोन बेबायदि थासारि बेवहाय गैला रोदायानो गुनानै दिनै माने लामायाव माने जोंनि बे फिल्डआव खदालबारिनि नैबे फिल्डआव गोलैफैना दंफैजोबो आरोखि 5,000 खरि रां खायसेनो 10,000 सोरनिबा 25,000 बेफोरबायदि रां जोङो होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे साखांनो हायो बेबायदि हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना दिनै लैहोर दिनै इउपिपिएल दोलोआव मानगोनां प्रमोद बर' बिथांजों ज' गासिबो दिनै मुसलपुराव जाबाय आरोखि बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजा जाय नांथानानै बिपिएफ खालामगासिनो दङ बिथांमोननि बाथ्राखौ जोंनि खुगानिफ्राय बारा समायलिया बेनिखायनो बिथांमोननि खोथाखौ आं बारा बुंनो लुगैयाखै माबाफोर जुदि गोनांथि दंबा नोंथांमोना सोंनो हायो दिनै बिपिएफ दं बहा आसलते दं बहा बे माखासे सियाल बोरायफोरनि जुन जेरावनोखि हाथाय गैलिया जेरावनोखि खोमोन गैलिया बेनि मोनसे जुन दिनै रौतायाव गाबोन गसाइगावआव बेखिनि मानसियानो खाथिं बिपिएफ होनना बुंगासिनो दङ गतिके बेफोरबायदिखौ मिडियायाव आरो टिभियाव मबाइल स्क्रिनावल' जों नुनो मोनो प्रेक्टिकेलाव गामि गफायाव गामिनि जे आदा बाजैमोना मालाबानो गासैबो बिपिएफखौ गारनानै गासैबो ट्रेक्टरावनो गासैबो हालौदों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ नादों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ रोगादों फानहैदों गासैबो दिनैनि दिनाव ट्रेक्टरानो जोब गतिके दिनै बहा बिपिएफ दंबावो बिपिएफ गैलिया नाथाय नैबे मोनसे भिडिअआव राकेश ब्रह्म बिथाङा जेरैबायदि बुंदों बिनि उल्था जोब नुनो मोनदों आरो उल्था खोथा खोनानो मोनदों नोंथांमोनहा नायदो राजनितिकआव माबायदि दान्थे बिदान्थे सोलियो भिडिअखौ नायनानै लानि दे हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बे समस्ति वाइज जितु रेलि आरो जनसाधारण सभा बेखौ जोङो आरम्भ खालामदों आरो बेफोर मिथिङाव जितु आं नुनो मोनदों गासिबो जाथिनि मानसिया दङ गासिबो जाथिनि बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो प्रेजेन्ट आरो प्रमोद बर'आ बे 3 बोसोराव मा मावदों मावाखै बयबो बुजिजोब्बाय ओंखायनो दिनै सकल जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा प्रमोद बर'नि हेंथायै गसंथानो थाखाय जोंनि बे रेलिफ्राव बाहागो लाबाय थादों सार दिनै राकेश ब्रह्म जे गेम बिथाङा बुंदोंमोन जे बेवहाय 100 जनसोल' मानसि जागोन होननानै आङो बे फुटबलनि कुइसननि एन्सार होआ बेखौ एन्सार होग्रा बेलेग मानसि दङ बेलेग मानसि दं माने रायजो दं सार मैया बिथाङा मोनसे अभियोग होदों जे नोंथाङा थांनाय जि 17 बोसोर सालायनायाव गोबां माने आङो बुंबाय बिनि नामबो लाया आङो बेजों आङो समाया रायलायनो बेजों रायलायग्रा बेलेग मानसि दंबाय सार दिनै नोंथां बे मुसलपुराव फैनानै माबायदि रायजोफोरजों मुसलपुर समस्ति आरो जिरा समस्तियाव फैनानै आं जिखिनि नुबाय
माने जोंनि बिपिएफ हान्जाया आगोलनिफ्राय आरो बेसे सक्तिसिन जाबोगासिनो दं बेखौ आङो दिनै नुनो मोन्दों माने खालि बर'निल' खोथा नङा गासिबो जाथियानो ओंखारजोबदों गासिबो जाथियानो दे आरो नैबे जोबथारनाया जाहैबाय परिबर्तनसो बियो सोलायनायसो हिन्जाव गदाय लानानै खारनायनि सोलायनाय नायदो नोंथांमोनहा नायनानै बुजिदो आजिखालि बा आथिखालाव मा जागासिनो दं बर' रायजो राजाफोरनि गेजेराव आरो बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव आरो सासे चेयारमेना माबायदि आखु दिन्थिदों बेखौ भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो खोनासंदो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदोयो आरो आंनि सना लानानै दोनदोयो आंनि बिमा बिफाखौ हरनाय सोमोन्दै सनायाबो जाखांबाय बियो बामोन खालावबो लानानै खारखांबाय बियो हिन्जावखौ थिख्लिटल हिन्जावा गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो बेखौ धमखि होयो पिसिटिसिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो थारमाने थुमथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बिनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव थारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बिनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो जोंनि खोनाना मोन्दों हिन्जावखौ गोदान लाना फैदो बेनिफ्राय आगोलनो टिक्लिटलनि लाबग्रोदोंमोन आरो सिगां टिक्लिटलनि ओजोंहा लाबनायाव ओजों गुमैलानियाव न' खाथियाव हमजादो इयो जाथाया माने बियो हिन्जाव गदाय लानानै फैबाय सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाबनाया बिनि थाखायनो आंखौ बे हिन्जावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो फिसालाया बेसे बोसोर जाना फिसालाया 8 बोसोर जाबाय बबे जायगायाव हाबा जाहैदोंमोन नोङो आङो लावरि भारायाव मा मावो हौवाया हौवाया चेयारमेन खरामारा पिसिटिसिनि चेयारमेन इयो राजेश नाम क'क्राझारनि ओरैनो सानबेसे जाखो लाबोनाया जाबाय इयो गोबावैनो सप्तानैसो जाबाय खोमा मा जाहोननि थाखाय होखारगोन नोंखौ इ हिन्जावखौ लाबनोनो आंखौ होखारबाय थाखायोमोन इयो आंखौ खारगौबा बिदिनो बुयोमोन माने आरो गथ'नोबो फैसा थाखा होआ आरो फरायनायाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनखो आरो माबायदि बुजिखो अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि